प्रमोद बर' बिथाङा नैबे सिम्बलखौ दिन्थिया एबा भिक्टरि सिनखौ दिन्थिया नाथाय मानो दिन्थिया नोंथांमोननो फोरमायगोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा भिक्टरि सिन एबा नैबे सिम्बलखौ दिन्थिया होननानै फोरमायथिदों खौरांगिरिनि सिगाङाव। मानो थाखाय बिथाङा बे भिक्टरि सिम्बलखौ दिन्थिया प्रमोद बर' बिथाङा रोखा फोरमायथिदों खौरांगिरिनि सिगाङाव जे प्रमोद बर' बिथाङा बे समाव भिक्टरि जे सिम्बल बे सिम्बलखौ दिन्थिनानै मोजां मोना आरो दिन्थिनो थाखाय बिथाङा बे समाव लुबैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। मानोना बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव जुदि गासैबो देरहानो थाखायनो जुदि फैदोंब्ला एबा देरहानो थाखायनो जायखिजाया मेल मिटिं एबा बिसायख'थि जुदि फोसावदिं खालामदोंब्ला बे समाव जेनगोना सोर बे समाव सोरबा सासेथ' जेननो गोनां जागोन। दा बे बाथ्रानि थाखायनो बिथाङा सोरखौबा लाजि फोनांनाय एबा सोरखौबा माबेबा मोनसे जाहोननि थाखाय बिथांखौ गाहाय फारसे दिन्थिनाय सिम्बल बेफोरखौ आं दिन्थिया होननानै फोरमायथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। जायनि थाखायनो प्रमोद बर' बिथाङा जे भिक्टरि सिन बे सिम्बलखौ दिन्थिया होननानै फोरमायथिदों जे जायखिजाया बिसायख'थि फोसावदिं बेल एबा बे समाव जायखिजाया मोनसे मेल मिटिं खालामोब्ला देरहानो थाखायसो खालामो नामा होननानै सोंथि खालामदों। आरो बेनि अनगायैबो जे बिसायख'थि फोसावदिंनि अनगायैबो जायखिजाया मेल मिटिंआवबो जे भिक्टरि सिम्बल दिन्थियोब्ला सोरबा सासेखौ गाहाय एबा जुदि गासिबो भिक्टरि सिम्बलखौ दिन्थियोब्ला अब्ला जेनगोना सोरबा सासेथ' जेननो गोनां जागोनखौ फोरमायथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। जायनि थाखायनो आङो बे समाव बे भिक्टरि सिम्बलखौ दिन्थिफुङा होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा। नोंथांमोनाबो बे समाव फोरमायथिनो हागोन जे बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा गमामायैनो बे समाव बे भिक्टरि सिम्बलखौ दिन्थिनाय सिगांनि समाव सावगारि एबा जायखिजाया भिडिअ नुदों नामा बेनि सायाव फोरमायथिनो हागोन। नाथाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव भिक्टरि जे सिम्बल बे सिम्बलखौ मानि थाखाय बिथाङा दिन्थिया एबा बे समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव सावगारि एबा जायखिजाया सिम्बल भिडिअफोराव बिथांमोना दिन्थिया होननानै फोरमायथिनाय खौरां बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। আপোনালোকে চাব এইটো বহুতে দিয়ে মই এইটো কেতিয়াও নিদিওঁ। এইটো বোলে ভিক্টৰি চিন এইটো দিয়া মানে কয় যে ভিক্টৰি তো ভিক্টৰিলে হাৰিব কোনোবাটো হাৰিব লাগিব। পৃথিৱীত কাকবা হাৰাবৰ কাৰণে জন্ম লৈছোঁ নেকি? ৰাজনীতি কাকবা হাৰাবৰ কাৰণে আহিছোঁ নেকি? মেল মিটিং কৰিছোঁ অকল হাৰাবৰ কাৰণে নেকি? আমি নিজে জিকিব বিচাৰিছোঁ কিন্তু কাকো হাৰাব বিচৰা নাই আমি, বুজিছেনে? থেংক ইউ ছাৰ। আপোনালোকে চাব এইটো বহুতে দিয়ে মই এইটো কেতিয়াও নিদিওঁ। এইটো বোলে ভিক্টৰি চিন এইটো দিয়া মানে কয় যে ভিক্টৰি তো ভিক্টৰিলে হাৰিব কোনোবাটো হাৰিব লাগিব। পৃথিৱীত কাকবা হাৰাবৰ কাৰণে জন্ম লৈছোঁ নেকি? ৰাজনীতি কাকবা হাৰাবৰ কাৰণে আহিছোঁ নেকি? মেল মিটিং কৰিছোঁ অকল হাৰাবৰ কাৰণে নেকি? আমি নিজে জিকিব বিচাৰিছোঁ কিন্তু কাকো হাৰাব বিচৰা নাই আমি, বুজিছেনে? থেংক ইউ ছাৰ। আপোনালোকে চাব এইটো বহুতে দিয়ে মই এইটো কেতিয়াও নিদিওঁ। এইটো বোলে ভিক্টৰি চিন এইটো দিয়া মানে কয় যে ভিক্টৰি তো ভিক্টৰিলে হাৰিব কোনোবাটো হাৰিব লাগিব। পৃথিৱীত কাকবা হাৰাবৰ কাৰণে জন্ম লৈছোঁ নেকি? ৰাজনীতি কাকবা হাৰাবৰ কাৰণে আহিছোঁ নেকি? মেল মিটিং কৰিছোঁ অকল হাৰাবৰ কাৰণে নেকি? আমি নিজে জিকিব বিচাৰিছোঁ কিন্তু কাকো হাৰাব বিচৰা নাই আমি, বুজিছেনে? থেংক ইউ ছাৰ।